बे जायगानि मुङा जाबाय सिदाखावा आरो बेयावहाय गोबां माइनरिटिफोरा इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै बयबो बेयावहाय जइन जाफैदों। आरो लोगोसे बे जिहेतु मिथाराम सार आं नोंथांखौ सारनानै आङो सनमान होयो, आं नोंथांखौ खावलायो। नोंथाङा बिटिसि नोङो सक्ति खालायना लाबोनाय सासे सार आरो लोगोसे नोंथाङा बिपिएफनि जानानै नोङो 17 बोसोर नोङो बे धनस्रीखौ सलायबाय। नोङो मा मोखाङै दिनै नोङो इउडिएफनि जानानै नों टिकेट लानानै फैखो? नोङो एफाग्राब नोङो मुसलमानफोरखौ गाज्रि मोनो, नोङो माइनरिटिफोरखौ नोङो गाज्रि मोनो, नाथाय नोङो मा साननानै नोङो इउडिएफनि टिकेट लाना फैदों? जों नोंखौ मोजाङैनो मोनथिगौ। नोङो अकल नोङो देरहानो थाखायल'सो नोङो बेयाव फैदों। माइनरिटिनि भट लानानै इउडिएफनि टिकेट लानानै नोङो देरहानानै नोङो बिपिएफआव जइन जागोन। नोंहा जुदि रायजोआ नोंखौ एफाग्राब मोजां मोनोमोनब्ला नोङो माने इन्डिपेन्डेन्ट जानानै नों मानो गेलेयासै? नोङो हिम्मत दङब्ला इन्डिपेन्डेन्ट टिकेट लानानै नों गेले। दिनैहालागै बे धनस्री समस्तियावहाय माइनरिटिया बालि सान्दानिफ्राय लानानै बे मोनथाम पिसिडिसियावहाय 10,000नि बारा जइनिं जाबाय दाहालागै। आरो बे जइनिं जानायाव आंनो लोगोसे दङ रुजुग्रा सार मोसाहारिदों आरो जोंनि बे माइनरिटिफ्रा गाजा गोमजायै बयबो ओंखारबोदों, गावनो गोसो जानानै ओंखारबोदों। बिथांमोना दाहालागै जोङो दिनै जुदि जोङो गाबोननि गेजेराव जुदि इलेक्सन जायोबा 70% जों माइनरिटिनि भट मोननानै जों गोबां भटजों जोङो देरहागोन। जोंनि धनस्री समस्तियावहाय 70,790 बेबायदि जोंनि इउपिपिएल हान्जाया बेयाव मोनगोन। गासै जोंनि इउपिपिएल दोलोआ मोनगोन 30,000 भट मोनगोन।